खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय आरो दिनैनि भिडिअ जों मिथिगोन माबोरै साब्रै फिसालाया निजेनि बिमा बिफाखौ बोरायनि कालाव माबोरै बिसोरो माने अत्याचार खालामदोंमोन आरो बिनि उनाव बे बिमा बिफाया बिसोरखौ मा साजा होदों आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोदों खोब मोजां आरो समाजाव जाबायदि दा सोलिबायदों बिनिनो मोनसे भिडिअ थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बयनिख्रुइ सिगां आं बुंनि दे सासे माने बोराया साब्रै फिसाला दंमोन आरो बै साब्रै फिसालानि लास्ट खासे उन्दैथार खासे फिसालाया जोनोम जानाय टाइमाव बिमाया थैलांनायसै बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै साब्रैखौबो फेदेरबाय फरायहोबाय सानै साख्रिबो मोनबाय आरो खोब मिनि खुसि साबबाबो माने माबाना थादोंमोन न'आव मोजाङैनो जायै लोङै जेबो टेनसन गैया बिनि उनाव फिसालाफोरा देरबाय सासे सासे बयबो हाबा खालामजोब्बाय बिफायाबो बोरायबाय दाना बिसोरनि न'आव माने सनि नांनायसै साब्रैबो बिहामजो माने मिलायलाया एनि टाइम नांलाय खमलाय बिदिनो साब्रैबो सासे सासे बेलेग जाहोलांबाय बेलेग जाबाबो माने जानाय लोंनायखौल' बेलेग जादो माने जि सम्पत्ति दंमोन बोरायनि बिखौ माने भागो खालामाखै बिदिनो बोसोरसेसो उनाव गासैबो रायलायबाय जे आफानि जि सम्पत्ति दङ जोंहा सब राननानै हारसिं जानांसिगोन बिदिनो गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैखौबो लेंहरनानै सेस्लायाव मिटिं जाबाय आरो बोराया बारान्दायाव जनानै खोनासंबाय दङ बेयाव गेदेर सासे फिसालाया बुंबाय जे आफानि जेबो टेनसन गैया आफानि थाखाय आफाखौ जोङो साब्रैबो मास मोनथाम लाखिगोन आरो इनाव मास मोनथाम जालांबाय थाबानो बोसोरसे बिदिनो जेसेबां दिन थायो बिदिनो जालांबाय थानो हागोन जेबो टेनसन गैया बाखि सम्पत्तिफोरखौ गावबा गाव खोन्थादो जे लामा जिंनि दब्लायसेखौ आं लागोन उमुगनिखौ आं लागोन बिदि माने साब्रैबो रानलायनाय माने माबा जाबाय बिनि उनाव बै गावबुराया बोरायनिखै नाहरनानै खोन्थाबाय जे फेस्लाखौ नों माबोरै मोनखो नोंखौ होनदो फिसालाफोरा जे मास मोनथाम बयनिबो न' माने जानो थाखाय थानो थाखाय नों मा बुङो बिफाया जेन गोबाव सम खोब रागा जोंबायदोंमोन सिंनो एकदम दसेनो उथिनानै होख्रावनानै होनबाय सोर नोंसोरो आंनि सम्पत्ति रानग्रा सोर अधिकार होदो नोंसोरनो आंनि सम्पत्ति राननो थाखाय बे हा हु गासै सम्पत्तिखौ आं बानायनाय नोंसोरनि थाइसे फैसा गैया इयाव जेसेबां जि सम्पत्ति दङ आंनि नोंसोर सोर अधिकार होदो नोंसोरनो बे सम्पत्तिखौ राननो आङो रावनिबो न'आव मास मोनथाम जानो थाङा नोंसोरो थिग खालामनानै ला साब्रैनिबो आरो सासे आंनि न'आव मास मोनथाम करि जालांबाय थानो हागोन आरो बाखि साथामा नोंसोर अबेयाव थायो अबेयाव थां बे न'आव नोंसोर थानो मोना नोंसोरो मास मोनथामल' सासे मानसिया मास मोनथामल' आंनि न'आव थाफैनो हागोन आरो बै मास मोनथाम जानाय लोगो लोगो बेबो खारलांनानै आरो सोरबा सासे फैयोबा फैयाबाबो जेबो अरजाया आंनि सम्पत्ति आं थैयागौमानि रावबो मोना बिदि होननानै बे मिटिङा जोबनायसै नोंथांमोना बिफानि जि डिसिसन माबोरै मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों गोदानै जायफोरा आंनि भिडिअखौ नायफैदों बिथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।